अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंदों। अरां दख'रा एबसुआ खुंनाय रोंगौथि सायख' आनजादाव थाखो 4आव सा 52 आरो थाखो 5आव सा 55 गासै 107 ओनसोलनि फरायसाफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंनाय रोंगौथि सायख' आनजादा गंब्रै आनजाद मिरुआव खुंनाय जादों। अरां दख'रा एबसुआ थाखो 4 आरो 5नि फरायसाफोरखौ लानानै बे रोंगौथि सायख' आनजादखौ खुंबोबाय थानाय जादों। अरां दख'रा एबसुनि रोंगौथि सायख' आनजादखौ उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि रमेश दैमारिया बेखेवनानै होयो। लोगोसेनो बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि सोमाव दैमारि, रोंगौथि सायख' आनजादनि मासिगिरि अनसोरां खुंगुर दैमारि, सामलायगिरि दिजेन बसुमतारी, अरां बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि खगेन दैमारि, अरां दख'रा एबसुनि बोसोनगिरि जोंसार बर', महेश मसाहारि, बानस' आफादगिरि मनेन्द्र दैमारि, गाहाय नेहाथारि साबाय बर' आरो दख'रानि खायसे बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मिरु एबसुनि जि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइ जावरिखांनायनि मावथांखि, बे मावथांखिखौ बिथा खालामनानै जोङो दिनै अरां दख'रा एबसुआ थाखो 4 आरो थाखो 5नि फरायसाफोरखौ लानानै टेलेन्ट सार्च एग्जाम गुन गोनां फरायसा आनजाद बेखौ जोङो दिनै खुंनाय जादों। दा बेहाय थाखो 4आव 52 जन फरायसाफोरा बाहागो लादों आरो थाखो 5आव 55 सा फरायसाफोरा बाहागो लादों। आरो जोङो अरां दख'रा हिसाबै नैबे आनजादखौ मोनब्रै जि आनजाद मिरु, बे आनजाद मिरु मोनब्रै आनजाद मिरु खालामनानै बे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। गिबि आनजाद मिरुआ जोंहा कुराबाहि गुदि फरायसालि, आरो नैथिया जाबाय बिष्णु राभा बर' गेजेर फरायसालि, थामथिया इउएन एकाडेमि अरां, आरो ब्रैथिया इउएनबि मेम'रियेल बड' हाइ स्कुल धुपगुरि। बे मोनब्रै परीक्षा आनजाद मिरुआव जोङो थाखो 4 आरो थाखो 5नि फरायसाफोरखौ लानानै जोङो नैबे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। दा जोङो नैबे आनजादनि गेजेरजों जोंनि जि फरायसाफोर, बे फरायसाफोरनि सिङाव जिखिनि रोंगौथि, बे रोंगौथिखौ गावखौ आनजाद नायनो थाखाय बा नैबे आनजादनि गेजेरजों फरायसाफोरा गाव बेसेबां रोङो, दिनैनि नैबे क्लास 4 क्लास 5आव फरायबाय थानाय समाव गाव बेसेबां रोंखो बेखौ गाव आनजाद नायनो हायो। दा नैबे सुबिदाखौ जोङो एबसुनिफ्राय, अरां दख'रा एबसुनिफ्राय जों होनाय जादों। आरो लोगोसे नैबेनि गेजेरजों, नैबे आनजादखौ लिरनायनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव बिथाङा गुन गोनां सासे फरायसा हिसाबै बा गुन गोनां सोलोंथाइ लानानै नैबे बादायलु मुगायाव जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामफोराव बा बादायनाय एग्जामफोराव गावबो सासे साखाफारा एसे रोंगौथि जानानै साखाफारा आगु मोननानै बै कम्पिटिटिभ एग्जामफोराव बाहागो लानो हानाय बायदिनि बे सुबिदाखौ होनायनि थांखिजों बा नोजोरजों जोङो नैबे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। नैबे आनजादखौ लानानै जोङो देग्लाय थामथि खेब जाबाय, आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ सिरियालि जोङो मोनफ्रोमबो बोसोराव नैबे आनजादखौ जोङो दख'रा एबसु हिसाबै थाखो 4 थाखो 5खौ लाना जों खुंबाय थागोन आरो खुंबाय थायो। बेनि उनाव उदालगुरि जिल्ला एबसु हिसाबै एमइ स्कुलनि 6, 7, 8 बेखौ उदालगुरि जिल्ला एबसुफोरा खुङो, आरो हाइ स्कुल लेभेलनिखौ सेन्ट्रेल एबसुआ नैबे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंबाय थायो मोनफ्रोमबो बोसोराव। उदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि नोगोरनि गलमा सकआव गोदानै केगवायारि अट'मबाइल्स बेखेवदों। गलमा सकनि ब्रह्म पेट्रल पाम्पनि साखाथियाव सुजुकी, हुन्डाइ, मारुति कारफोरनि रिपेयारिं, वाशिं, नांगौ रोखोमनि कालार होनाय जायो। लोगोसे बेवहाय अरिजिनेल पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।